दिनै 23 आगष्ट 2025 बेवहाय जोङो दिनै जोंनि वेस्ट बेंगल प्राइमारिनि मावख'आव जोङो दिनै बेवहाय ज' जादों। बे ज' जानायनि उद्देश्यानो जाहैबाय जोङो थांनाय 21 तारिख आगष्टआवहाय जोंनि इउपिपिएल राजस्रि हान्जानि जे फार्स्ट लिस्ट केन्डिडेट बेखौ 18 जन केन्डिडेटफोरनि मुंखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे फोसावनाय बायदियै जोंनि बनरगाव कन्स्टिट्युन्सि लिस्टआबो ओंखारफानाय जादोंमोन आरो बे ओंखारफानायनि दसे उनावहायनो जोंनि बनरगाव कन्स्टिट्युन्सि सिङाव थानाय वेस्ट मालिगाव प्राइमारिनि मावथिफारियाफ्रा हरखाबै टिकेटनि जेनाखि केन्डिडेटफोरनि लिस्टखौ नुनानै जोंनि मावथिफारि बिथांमोना गोसोआव इमोसनेलि जाफ्लांनानै दिनै जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि जे गोथार फ्लेगखौ जोङो आनफर्चुनेटलि बा इमोसनेलि जोङो सावफ्लांनाय जादोंमोन आरो बे सावफ्लांनायनि दायाव बा जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि आंजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा दिनै ज' जादों। बे जोङो ज' जानायनि थांखियानो जाहैबाय बे जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम जोंनि जेनाखि इमोसनेलि जे मावफ्लांनाय दायखौ जोङो जयैनो दिनै जोङो निमाहा बिनो थाखाय दिनै जों ज' जादों आरो मानगोनां जोंनि बनरगाव कन्स्टिट्युन्सिनि रबिराम सार आरो जोंनि सेक्रेटारि सार मोनखौ जोङो दिनै इमोसनेलि जानानै जोङो दिनै मुर्दाबाद बुंहांदों आरो बायदि गाज्रि जोंनि बिटिआरनि सिमखौ जोङो बुंलांदों। दा बेफोर दायनि थाखाय जों दिनै ज' गसंलायनानै जोङो दिनै निमाहा बिनो थाखाय जोङो दिनै गसंदों। मानगोनां सिएम सारा जोंनि बे इमोसनेलि जे बुंफ्लांनाय दायखौ मानगोनां बिटिआरनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ निमाहा होनानै होयो बेखौ आङो सारनिसिम गोसो गुरै आङो खावलायहरबाय। लोगोसे फैबाय थानाय जे बनरगाव कन्स्टिट्युन्सिनि जे केन्डिडेट सार रबिराम सारखौ जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गासै भटारफोरखौ गोसो गोथारै खामानि मावनानै आंनि प्राइमारिनि कलिगफोरखौ लानानै जोङो मोजां मावनानै जोङो मोनथाम भटखौबो जोङो देरहाहोनानै खामानि मावनो थाखाय जों दिनै गसंनानै जोङो दिनै थाम-थिम जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएलआवनो जोङो थाबाय थागोन। जोङो दिनै गुबुन मोनसे राजनितिक दोलो बेवहाय जोङो थाङा आरो जोंनि गासै कलिगफ्रा इउपिपिएलखौनो मोजां मोनो। बिनि थाखाय जों दिनै इउपिपिएलनि जानानै जों खेबसे स्ल'गान होनोसै जय गोजोनथों।